Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। बाथाया बुंदों NLFBनि दाबिखौ मावफुङाब्ला NLFBआ आखाइ दैखांनाय नङा। NLFBनि गाहाय दैदेनगिरि बाथाजों लोगोसे सा 23 केडारफोरा 22 जुलाइ बृहस्पतिबार खालि उदालगुरि जिल्लानि लालपानि आउटपस्टआव आसामनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव हाथियार गथायफैयो। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया NLFBनि गाहाय बाथाजों लोगोसे दैदेनगिरिफोरखौ आसाम बिधान सभानि सावरायनाव ब्लाङाव सावरायलायनो लिंहरनाय लेखा बाथाया आगान होफैयो। NLFBनि गाहाय बाथाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला NLFBआ गावखौ गथायाखै, अदेबानि बाथाया आखाइ दैखाङाखै। NLFBआ गोजोननि थाखायसो खायसे दाबिफोरखौ लानानैसो सरकारजों सावरायलायनोसो फैदों होनना बुंथियो आरो जेब्लासिम NLFBनि दाबिफोरा सुफुंजाया अब्लासिम NLFBआ थाबाय थागोन। बाथाया बुंथियो दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' एबसु आरो बर' थुनलाइ आफादा सरकारजों सावरायज्लायनो लिंहरनाय लेखा NLFBआ दाबिफोरखौ लानानै गिदिंबोयो। मुख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDPफोरजों बर'फोरनि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो NDP आरो केडारफोरखौ आसाम पुलिसआ इनाय अयथासार खालामनाय, सानफ्रोमबो सिगि सग' खालामनाय आरो हर गेजेरनि समावबो गोजोन उन्दुलांनो खाबु होयैनि जाहोनाव बिग्रायखांना फिन हाग्रायाव हाथियार लानानै दावहा नांनो ओंखारलांफिनदों होनना रोखा फोरमायदों NLFBनि गाहाय बाथाया। बाथा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव दुखुजों फोरमायो दि मोनसे समनि बिटिएडिनि आइजिपि अनुराग अग्रवाल, क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रौशन आरो चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि असि रामचरण राभाया इनाय अयथासार खालामदों होनना रोखा बुंथियो। थांनाय जानुवारि दाननि 3 खालाराव रुनिखाता पुलिस थानानि असियानो आंखौ हाग्रायाव खारलांफिननो बिथोन होदों होनना बिथाङा बुंथिबावो। गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि दफाखौ थाबैनो सरकारा आखरे मावफुंनांगौनि थाखाय आरो बिटिआर सुक्तिनि सागानगिरि NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ होनना बिथाङा रोखा बुंथियो।